जिब्रै नं चिरांदुवार ब्लक इउपिपिएल दोलोआ दिनैनि दिनाव 40तानि गेजेराव बयनिख्रुइबो साबसिन मोनसे मा होनो बियाब जानानै दङ। नंखायनो जोंनि इयुथफोरखौ बा जोहोलावफोरखौ लानानै बिनिख्रुइ गोख्रोंसिन मावनो हानायनि आरो गुबुन गुबुन समस्थियावबो बिनि इम्पेक्टखौ खोख्लैनो हानायनि सायाव जोङो सावरायलायनाय जादों, टेबल टक खालामनाय जादों। गासैबो इयुथफोरा बावहाय बाहागो लादों। जोंनि थांखिया जादों 40टिनि गेजेराव 40थायानो इउपिपिएल दोलोआ देरहानांगौ आरो जोंनि बे देरहानायखौ 14 नं चिरांदुवार ब्लकनि इयुथफ्रा दैदेननांगौ। बे बेलायावनो इनकारेज होलायलायनानै सावरायलायनाय जादों। ओरैनो इयुथफ्रा बहुत स्ट्रं, खिन्थु गायनाय फुनाय सम फैदों, गावबा गाव बयहाबो बिसि फिसा दङ। नंखायनो किसुमान समावहाय बिथांमोना मावनाय दांनायाव नुजाफैजोबनो हाया। थेवबो बिथांमोना लजिकेलि, इमसनेलि आरो गावनि जा प्रिन्सिपल बा जोंनि जा पार्टिनि जा कनस्टिटिउसन बेखौ संदाननानै जेब्लायबो पार्टिनि थाखायनो गोसो मोदोम जिउ होना मावबाय थादों। जोङो 40तानि गेजेराव 40तायानो देरहानायानो कनफार्म। बेवहाय मोननैसोल' बियाबा जोंहा मोनसे एसे दाउट दङ। बेखौबो जों खोब गोख्रैनो जोङो माबा खालामगोन। एसे एनैल' जों बेवहाय माने 50-50 नेक टु नेक जोंना कन्टेस्ट जागोन मोननै मोनथामसोआव। खिन्थु जोङो 40तायाव 40ताखौनो देरहागोनखौ दिनैनि दिनाव लादों। आरो 14 नं चिरांदुवार ब्लकआव हाइकामान्डआ जायनोखौ टिकेट होआ माने पार्सेन्टेज वाइसै इउपिपिएल दोलोआ 14 नं चिरांदुवारावनो बांसिन पार्सेन्ट मोननानै पास जागोन। इउपिपिएल हिसाबै सिंगेल सरकार सालायनायनि आसा दं नामा? 100%।